हेल' लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै जोङो मागो दमासिनि थाखाय फिथा सावनो लादों। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम मागो दमासिनि हेपि दमासि। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो फार्स्ट हानि सारायावहाय फिथा सावगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नैबेनो सारायाहाय बिराद मोजां, साराया समायनाथार। ओमफ्रायहाय साराय हमग्रा आखाइबो दङ आरोना, नैबेलाय बिराद समायना लोगोफोर, फारनैथिंजायबो दङ आखाइयाहाय। दा जोङो रेडि जानोसै फिथा सावनो थाखाय। फिथाखौहाय सौबाय जोङो, मोनाबिलियावनो सौनानै लानाय जाबाय सानसे सिगां। गाबोनहाय जोङो फिथाखौहाय सावगोन। दा जों रेडि खालामनानै लाजोबग्रोनोसै। माइरङाहाय जोंना रेडि जाबाय। नैबेहाय माथा माइरंजों गुरजोंहाय मिक्स खालामनाय, बेखौ तेल पिथा बानायगोन आरोना। ओमफ्रायहाय नैबेनो माथा माइरङा। ओमफ्राय नैबे फारसेथिंजायनाहाय माइब्रा आरोना, जों माइब्राबो बानायगोन। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेनो आंना हानि थावायाहाय, आङो बाजारनिफ्राय हानि थावाबो लाबोफादोंमोन। ओमफ्रायहाय मैया मोनायाव एवग्रोनाय जाबाय, बेखायनो गेजेरावहाय गोसोम जाबाय। जों दा एवनोसै। ओमफ्राय लोगोफोर, माइब्राखौहाय आंना फिसालायासो एवगोन। नैबेलाय एवबायबो। आंथ' बांद्राय रोंखाया, एवथोंसै, नोंथांमोनहा नायलांदो। ओमफ्राय जोंना सिथावाहाय जोबोद मोजां जाबाय। आंनि फिसाला बानायनाया, आंबो बांद्राय मोजाङै रोंखाया। जों लासैनो बानायजोबनोसै। दा आङो तेल पिथा बानायनोसै हानि सारायावहाय। नैबेलाय लोगोफोर, आङो हानि सारायावहाय तेल पिथाखौ बानायबाय। बिराद मोजाङैनो जादों लोगोफोर, हानि सारायाव। जोबोद अनथावथाव सारायाहाय। संनो बालायदोंमोन आङो, अब्लाबो संबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, बे साराया अनलि 100 रुपिसल' आरोना। नोंथांमोनहाबो बायनो हागोन बाजारनिफ्राय।
लोगोफोर जोंना फिथायाहाय रेडि जाबाय हानि साराय आरो हानि थावायाव बानायनाया जानो हाबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि सारायखौहाय माबायदि मोन्दों कमेन्टआव लिरहरदो। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।